बिसोर बिराद बुरजा माने गें फैखादों। एटा एकदम माने बिसोरना मोनसे टारगेट दंखायो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ एकदम हाजासे शेयार खालामना हो, माने जोंनि अल आसाम अल इन्डिया बर' रायजो राजाफ्रा मिथिथों, गावनि न'फ्राव बा गामिफोराव हाबहोनाङा। बिराद डेन्जार बिसोर गेंआ। ओमफ्राय आङो आसा खालामो रायजोफोरा, आंनि लोगोफोरा, आंनि फलोवार्सफोरा गासिबो बे भिडिअखौ नुयोब्ला शेयार खालामना हो। हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे गोनांथार खौरां लाना फैदों लोगोफोर। जोंनि आसामावबो गुलबार्गा इरानि गें हाबफैबाय जाहैदों। बे गेंनि सोमोन्दै आं सावरायनो नागिरदों लोगोफोर। बे गेंआ ओरैबायदि डेन्जारेस गें जाहैदों बियो, माने बेखौ माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जानांगोन, माने बिराद सांग्रां जानांगोन। बिनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों, माने गुलबार्गा गेंनि नागिरदों। आंनि बे पिक्साराव होना होदों, बे पिक्साराव नायबा नुगोन रायजोफोरा। बे पिक्सारनि मानसिफोरखौ एकदमबारे गामिफोराव बा जोंनि खाथि खाला दखानफोराव फैहोनाङा। बे डेन्जारेस, माने बिसोरो माने कारपेट फानफैगोन, हासिब बायदिसिना, बिदिनो बिसिना सादर, गान्दु कभार बायदिसिना फानफैगोन बिसोरो। बे फानफैनाय समाव बिसोरखौ जानला मोनला हाबहोनाङा। बे डेन्जारेस बुस्थु बिसोरो माने गें, माने बिसोर डेन्जार बुस्थु हाबफैनाय जाहैदों। दायो आं खौरां मोनदों, माबायावबो अरुणाचल बै बालिजानावबो हाबफैबाय जाहैदों। बेखौ आंनि बै जों गामिनिनो बालिजान अरुणाचलाव, बेयाव आयुरवेद मावो, बे आयुरवेद मावग्रा बिथाङा आंनो खौरां हरदों। बे आंनो वाट्सएपआव हरदों आंनो, माने जोंनि गामियावबो जाहाथे हाबहोनाङा। गामिफोराव हाबोबा एसे गथ' गथायफ्रा डिस्टार्ब जानो हागौ, बेनि थाखाय एसे सांग्रां जानो थिनदों बयखौबो। बायसान्सआव जुदि बिसोर हाबोबा खबर मोनबाय, गथ' गथाय बायदिसिना किडनेप खालामगोन बिसोरो। एसे एनै फानफैफ्लानानै नायगोन, हयथ' मोनायाव हयथ' फैनानै माबा मोनसे लांनो हागौ। हयथ' सानावबो जुदि सुबिदा मोनोबा गथ'फोरखौ किडनेप बानायनानै सोरै मुलि माबा मोनसे जाहोनानैबाबो लांनोबो हागौ। बेबायदि आरो, माने एसे सांग्रां जा। आंनो पिक्साराव होनो होखादों, पिक्सारखौ मोजाङै नाय। आरो बिसोरो गुलबार्गा गें बिराद डेन्जार गें बिसोरो। सांग्रां जा जोंनि बर' रायजो राजाफोरा बयबो। आं अल आसाम गासैखौबो रायजो राजा बर'फोरखौ बुंदों, जोंनि बर'फोरा एसे सांग्रां जानाया गाहाम जागोन। मानो होनबा जाखांनायनि उनावसो जुदि सांग्रां जायोबाथ' जानाय नङा नालाय। एसे जायैनि सिगां सांग्रां जानो थिनबाय। ओरै माबायावबो अरुणाचलावबो हाबफैबाय जाहैदों। एसे बिसोरो सांग्रां जानानै था। बिसोरनाथ' डेन्जार बुस्थु, बिसोर गेंआ। गावसिनि जिउखौ बिसोर गिया। बिसोरो हासिब फानफैनो हागौ, बिसना सादर फानफैयो जाहैदों। ओमफ्राय बिदिनो कम्बल बायदिसिनाबो फानफैगोन बिसोरो। ओमफ्राय गान्दु कभार बायदिसिना फानफैगोन बिसोर बेबायदिनो। ओमफ्राय बिसोरो बिदिनो मोजां मोजां खोथा बुंफ्लांगोन बिसोरो, गोदै गोदै। बिसोरनि खोथाखौ लानाङा। आं पिक्साराव होखादों। पिक्साराव होनाय बायदि मानसिखौ हाबोबा एसे मोजाङै सों आरो नाय बिसोरखौ। जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जाबानो जाबाय। गथ' गथ'फोरखौ थालला, लामाफ्राव गेलेहोनाङा। जेरावबो थांहोलाबायना, बिसोरो माने मुलि स्प्रे मारिनानै बिसोरो गथ'फोरखौ किडनेप खालामनो हागौ। बिराद डेन्जार गेंखा बिसोरो। आङो बारे बारे बुंबाय थाबाय लोगोफोर, रायजो राजाफोर आरो बर' रायजो राजाफोर, आं बयखौबो बुंबाय, अल आसाम गासिबो सांग्रां जा। माने डेन्जारेस गें बिसोरो। माने दा बोथोराबो गरम बोथोर, दैज्लां बोथोर सफैबायना। बेबायदि गरम बोथोराव माने मंकिमेन ओंखारो, माबा माबि बिदिनो किडनेपार बायदिसिना ओंखारो। गरम बोथोराव एसे सांग्रां जाना थानांगौ। बेनिखायनो बयबो गथ' गथायफोरखौ लामाफ्राव ओंखारहोनाङा। हारसिं हाला जेरावबो थिनहरनाङा। बिसोरो जुदि सुबिदा मोनोबा डाइरेक्ट लांखागोन आरो बिसोर। माने ओरैबायदि डेन्जार गेंखा बिसोर बिराद बुरजा माने गें फैखादों। एटा एकदम माने बिसोरना मोनसे टारगेट दंखायो। जेरैखि जाया बिसोरो सोरखौबाबो माने किडनेप खालामना लांखागोन आरो, माने जेरैखि जाया लांखाथारगोन बिसोर। ओरैबायदि टारगेट लाना फैखायो बिसोर, माने गावसिनि जिउखौ दान होनानैसो टारगेट लाना फैखायो। जोंनि आसामाव बा अरुणाचलाव बा मिज'राम बायदिसिना अनेक जायगायाव हाबबाय जाहैदों बिसोर। माने ओरैबायदि इम्फल बायदिसिनायावबो हाबगासिनो दंनो, एकदम बेयावबो स्ट्रिक जाना जादों दायो। ओमफ्राय जोंनि बेयावबो बर' रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय, बयबो बर' रायजो राजाफोरा गावसिनि गथ'फोरखौ नाय, सांग्रां जाना थानो थिन। जेरावबो लामा सामा हारसिं हाला थांनो थिननाङा। नङाबा बायसान्सआव जुदि बिसोरखौ लोगो मोननानै बायसान्सआव जुदि स्प्रे होनानै बिसोर लांनोबो हागौ नालाय। बेनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ गासैखौबो सांग्रां जाना थानो थिनदों। आरो मोनसे खोथा लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ एकदम हाजासे शेयार खालामना हो, माने जोंनि अल आसाम अल इन्डिया बर' रायजो राजाफ्रा मिथिथों, माने मिथिनानै नुथों, बयबो स्ट्रिक जाथों। एकदम प्लिज, माने बयबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, बयनोबो बयबो नुथों। माने बे भिडिअआ एकदमबारे बिराद गोनांथार। बे भिडिअआ एकदमबारे बयबो मिथिजोबथारनांगोन, बेखौ बयबो सांग्रां जाथों। माने बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। बिराद खस्थ'यै खालामदों आङो बे भिडिअखौ। माने जेरैखि जाया बर' रायजोफोरनो, जोंनि अल आसाम अल इन्डिया जोंनो नुहोजोबनो हानांगोन। माने बे भिडिअआ बिराद गोनांथार। बेयाव आं भिडिअ पिक्सार होनायखौ नायदो, आरो गामियाव गावनि न'फ्राव बा गामिफोराव हाबहोनाङा। बिराद डेन्जार बिसोर गेंआ।
ओमफ्राय आङो आसा खालामो रायजोफोरा आंनि लोगोफोरा आंनि फलोवार्सफोरा गासिबो बे भिडिअखौ नुयोब्ला शेयार खालामना हो जाहाथे बर' रायजोफोरा जोंनि अल आसाम अल इन्डिया बा जाहाथे नुजोबथों बयबो सांग्रां जाना थानो हाथों बिनि थाखायनो आङो बयखौबो आखाइ खबजोबनानै माबा हरबाय शेयार खालामनो थिनबाय बयबो नुजोबथों जोंनि बर' रायजो राजाफोरा जाहाथे सांग्रां जानो हायो नालाय बेनि थाखायनो आं खावलायहरबाय आरो दे होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों रायजोफोर आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय उनफोरनि भिडिअ आं मोजां बिदिनो भिडिअ कन्टेन्ट लाना फैगोन आङो रायजोफोरा आंखौ सापर्ट होबाय थाबानो जाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर दे होमबा